नोंथांमोना नुनो मोननाय बे बर' लाइमोना अन्ध्र प्रदेशआव खामानि मावहैदोंमोन। 42 बोसोरनि सेंग्रानि मुङा लहित बसुमतारी। बिथाङा बिश्वनाथ जिल्लानि गहपुरनि बिपिन बसुमतारीनि फिसाज्ला। दुखुनांथाव बाथ्राया जाबाय बिथाङा अन्ध्र प्रदेशनि फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो फाहामसालिनिफ्राय गोमानानै दङ। मिथिनो हानाय बायदियैब्ला लहित बसुमतारीया अन्ध्र प्रदेशनि समपेटा स्टेशनाव थांनाय 14 अक्ट'बराव ट्रेननिफ्राय गोग्लैनानै जखम जादोंमोन। आरपिएफआ जखम जानाय लहित बसुमतारीनो फाहामथाय होनानै उनाव समपेटा सोरखारि फाहामसालियाव थिसनो। नाथाय ट्रेननिफ्राय गोग्लैनानै जखम जानाय लहित बसुमतारीया समखिखांग्रा जानानै फाहामसालिनिफ्राय खेबनै खारखुमायो आरो खाथिनि सोहोराव थांनानै गंसे गलानि ग्लासखौ सिफायजोबो। बेनि उनाव जायगानि पुलिसआ हमनानै फाहामसालियाव लांफिनो। फाहामसालियाव फाहामथाय होनायनि उनाव लहित बसुमतारीनि खर'आ थिक गैयै बायदि आखु बाहायनायाव समपेटा सोरखारि फाहामसालिनि डक्टरा थांनाय 16 अक्ट'बराव पुलिस एस्कर्ट होनानै उडिशानि ब्रह्मपुरनि एमकेसिएच सोरखारि फाहामसालियाव थिसनो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाबाय 17 अक्ट'बरनिफ्राय फाहामसालिनिफ्राय गोमानानै दङ। ट्रेननिफ्राय गोग्लैनानै समखिखांग्रा जानाय गहपुरनि लहित बसुमतारीया अन्ध्र प्रदेशआव खामानि मावहैनाय सासे बर' सुबुङा खौरां लादोंब्लाबो दासिमबो बिथाङा आथिखालाव बबाव दङ बिनि खौरां मोननो हायाखै। माया 20 डलारनि माबा दंबा आंनाव फैसा माथो मोजां नालाय। मा दङ? 20 डलारनि मा दङ? दंब्रा आंनाव 20 डलारनि दंमोन माला। मा नांगौ? मा जानला मोनला रायलायोब्रा नोंलाय? होनो नामाब्रा? हा? होनो नामा? मा होनो? मा रायलायो? मा जानला मोनला रायलायबाय थायो? खर'आनो जालाबा ओंखायनो ओंखारनांगौ जायो। नोङो दा नोंखौ बैयाव बेनाव गाखो होनो नागिरदों। बेनाव गाखोबानानै माबायाव लांनो नागिरदों। बेबो गावबाय। बेलेग हस्पिटालाव गाखोनो नागिरदों। औ, बेनो फन होफिनलाय। गाखो गारियाव गाखो। हेलौ, माबा गाबोन फैदों बिसोरो? गाबोन थांगोनब्रा, नों दा गारियाव गाखोबासो हस्पिटालाव थांबा जोंहा खाथि जागोन नालाय, होनबासो नोंखौ थाब लोगो मोनहैगोन दा। बबे गारियाव लांनो नागिरदों बिसोरलाय? नोंखौ बेन गारि गंसेयाव थिखांनानै बै जोंनि खाथि हस्पिटालाव लाबोनो नागिरदों, पालासा होननाय स्टेसनाव। मिथिबाय? गाखो गारियाव। बेनो फन होलाय। बेनो फन होलाय। సరే సార్ అంటే వెహికల్ వస్తుంది ఆ ట్రైన్ లో తీసుకెళ్తారు ఇప్పుడు అదే అన్న ఆడే ఆ ట్రైన్ లో కానీ వెహికల్ లో కానీ ఎంతకుంటూ వెళ్తే చాలు మాకు. అదే ఎక్కడన్నా? పలాసలో ఉన్నా? వాడు బానే ఉన్నాడు, చక్కగా ఉన్నాడు. అదే సార్, పలాసలో తీసుకెళ్తున్నారా ఏంటి? పలాస తీసుకెళ్తున్నారు సార్. ఓకే, పలాస తీసుకెళ్తే మరి మనం పలాస దిగిగానే హాస్పిటల్ దగ్గరేనా? సోంపేట స్టేషన్ లో ట్రైన్ లాగవు. సోంపేటకి టికెట్ లేదు, ఆల్రెడీ పలాస టికెట్ మాది. అందుకని పలాస తీసుకెళ్తున్నారు ఇప్పుడు. స్టేషన్ నుంచి ఎంత దూరం సార్? స్టేషన్ నుంచి ఎంత దూరం పడుతుంది అది హాస్పిటల్? పక్కనే పక్కనే. నేను చెప్పాను సార్, నువ్వు బేన్ లో కూర్చోమని. నా టచ్ లో ఉండి చెప్తాను. ఓకే రైట్.